लोगोफोर बे समाव आं नै दा बिटिसिआव बेरायफैलायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सोरबाफोर बिटिसि सेक्रेटारिनि सिङाव फैफेराखैबा नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन आं दा बिटिसिआव मोनसे खामानि फिसा गोनांखाय बाव बेरायफैलायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर होननानै सारखौलाय देखायनो नाजागोन आंनो बे खेलिनिफ्रायनो एसेम्बलि हाउस दा बोथोरा दिनै सान्दुं गैया मोजांथार अखा दोमैलुलु बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव दंफैयो आं दा फ्लाइट पस्टिं खालामग्रा ए ब्लक बिल्डिं बियो फार्स्टथिंना जाबाय बि ब्लक दा लामायाव दङ बोथोरा दिनै बिराद मोजां सान्दुंबो गैया नोंथाङा नायनो हागोन जाबाय मेन दरजा ग्राउन्ड दंफैयो लिफ्टजों गाखोदों नैबे समाव आं दा सिरि गाखोग्रा ए ब्लक टु बि ब्लक ओमफ्राय एसेम्बलि हाउस थांग्रा सिरिजों गाखोफैदों नोंथांमोना नायलांनो हागोन बे आंनि बे खेथिंजायना बे एसेम्बलि थांनाय लामा जाहैबाय बि ब्लक लोगोफोर बे ब्लकनि बिल्डिं बियो ए ब्लक दा बे समाव जोबनाय लास्ट टप 4 फ्ल'राव दंफैयो लोगोफोर
समाव आं दा नै गोजौआव दंफैयो बिल्डिं गोजौआव